दिनै जोंनि स्टार्टिंसो 170 सानिख्रुइबो बांसिन एक्स एनएलएफबि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनाव जयेन जागोन। थारमाने 170 फेमिलिया जोंनाव जयेन जानो थांगासिनो दङ। 4 थारिखआव जोंनाव 300निख्रुइबो बांसिन एनएलएफबिफोर चिराङाव जयेन जागोन। बेफोरबायदिनो जालांबाय थागोन। मानोना दिनै सोदांनायखौ, सोलायनायखौ, गुरस्लायनायखौ बयबो लुबैदों। नंखायनो हाग्रामाया दिनै खर' गुदुं जानानै दङ। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ, गाबोन सबनिया जोंनाव चन्दना जयेन जासिगोन इउपिपिएलाव गोबां बिपिएफनि लिडारफोरखौ लानानै। एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारिया इउपिपिएलाव जयेन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो, रेडि जानानै दङ। गतिके हाजारखि बुंथो, हाग्रामा will be kick out from the society। मानाव गेदेद प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बायदियै central Central Sponsor Scheme। Central Sponsor Scheme, CSS, बे स्किमनिफ्राय जों मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों, सिएसएसनिफ्राय मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों नैबे बरनदि वाइल्ड लाइफ हाग्रानि सिङाव थानाय लामा बानायनाय आरो सलार फेन्सिं बानायनाय, लोगोसे बिनि खुन्थिया गायसननायजों लोगोसे नैबे फरेस्टनि सिङाव थानाय 20सा जोंनि डिपार्टमेन्टनि बा स्टाफनि मानसिफोरनो जोङो दिनै मेटेरियेल डिस्ट्रिबिउसन मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ जोंनि मानाव गेदेद EM, लकेल इएम दावबायसा बर' बिथांजों आंजों मावफुंनाय जाबाय। मोनसे खोथाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमायथिनो नागिरदों। देग्लायनि बरनदि वाइल्ड लाइफनि सिङावबो जोङो देग्लायनिफ्राय टुरिस्टफोर हान्थिफैनो हानायनि बेब'स्थाखौ जोङो खालामबाय। बे डिसेम्बरनि गेजेरावनो जों खामानिखौ फोजोबनानै बोथोर गावनि बोथोर बायदियै जोङो टुरिस्टफोरखौ हान्थिनायनि थाखाय फुल सुबिदा होनो नागिरदों। बेजों हान्थिनानै ओरैजाय बगामाथि पिकनिक स्पटसिम जोङो थांलाय फैलायनि राहा लामाखौ खालामना होनायनि दा बेब'स्था लाबाय आरो दिनै बेखौ जों मावफुंनाय जादों। हाग्राखौ रैखाथिनि थाखाय मेन पावारा जोबोद खम, बेनि थाखाय माबायदि राहा लादों? मेन पावारखौ बुंनो थाङोब्ला जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टल' नङा, जोंनि बिटिआरआवहाय बा बिटिसिआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो मेन पावारनि खोब जोंहा खम। जेरै बिथाङा गेम्स एन्ड स्पर्टसखौ सामलायबाय दङ। गेम्स एन्ड स्पर्टसआवबो मेन पावारा गैयिनि थाखाय जोङो स्पर्टस बिथिङाव जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बा बिटिआरनि सेंग्रा सिख्लाफ्रा बयबो स्पर्टसआव गोसो गुदुंब्लाबो जोङो हेफाजाब होनो हायाखै। बेनिनो दाखालि स्पर्टस बिफानावबो इन्टारभिउ जानानै थांबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआव 447था जोंनियावहाय पस्ट खालि दा जानानै दङ। बे पस्ट खालिखौ जों फिलाप खालामोब्ला जोंनि मेन पावारा जथेस्थ' सर्ट जोबगोन, सर्टेजआ जोबनानै फैगोन, बेखौ जोङो आसा खालामदों। गतिके जालांबाय थागोन बिदिनो। जों दा बोसोरथामल' मोनदों, बोसोरथामाव जों बहुद खामानि मावदों। मेइनलि हाग्राखौ रैखाथि होबासो जोंनि हारिखौ जोङो रैखाथि होनो हागोन। मानोना हाग्रायानो जोंनि लिगेसि, माने जोंनि हारिनि। जोङो हाजार हाजार 7000 बोसोर जों रायजो जानायनि उनावबो गावनि हालामनि हाग्रा बिफानखौ जोङो रैखाथि होनो सोलोंबोआखै। दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि हारियाबो बेखौ अनसायनो सोलोंनांसिगौ होननानै आं मेसेज होबाय। लाइफआ जेरैबायदि गाजा गोमजामोन, खिन्थु बेनि उनावनो खिन्थु सिमिलारलि बे खमायलांबाय। खिन्थु दिनै 400 हेक्टरनिबो एनक्रचमेन्ट जादों बे। साभाबिक बे खोथाया। मानोना थांनाय 34 बोसोर जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि जाहोनाव बे गोबां गोहोम गोग्लैदों। दा 34 बोसोरावहाय जोंनि मुभमेन्टनि समाव जोङो जाबायदि खोमानानै लाबाय, बेखौ जोङो 3 बोसोराव रिकभार खालामनाया गोरलै नङा। अब्लाबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो खौसेथिब्ला, मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जाबायदि गोसो गुदुङै भिजन आरो मिसनखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ, 3 बोसोराव जों जाबायदि रिकभार खालामदों, जोंनो हाग्रामानि बायदि 17 बोसोर नाङा। 17 बोसोराव बिथाङा डिस्ट्रयसो खालामनानै गालांदों। जोंनो 17 बोसोर नाङा। जोङो मोननैथाम जुदि नायनो हायोब्ला, जों सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय बेखौ बुङाखै। जेरै नोंथाङा मोनसे नाय, 17 बोसोरावहाय बिपिएफआ जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि सोलोंथाइखौ मालाबाबो नोजोर होआखै। इभेन बिथांमोना ड्राग्स, जौ, एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों मेलाफ्राव इनभल्भ जाहोनानै गथ'फोरखौ फरायनायनिफ्राय जानगार होदोंमोन। बे बोसोरथामाव जोङो दुबगांनो नागिराखै। बेवहाय जोंनि। आखाइ दङ होननानै। खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो, इनभाइरनमेन्टआ क्लिन जानाय लोगो लोगोनो, सिटुवेसना काम डाउन जानाय लोगो लोगोनो 133 बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै एपिएससि मेइन एग्जामावहाय पास जानो हादों। बेनिफ्रायथ' 1/3आ निस्सय जोंना भाइभायावबो पास जागोन, मक इन्टारभिउआवबो। थारमाने बोसोराव जोङो जुदि 40, 50 बेफोरबायदि पास खालामलांबाय थानायबा जोंखौ सोर लाखिनो हागोन? रावबो लाखिनो हाया। जायखिजाया माने बे एनक्रसमेन्टनि थाखाय माने एनक्रसमेन्टआ प्रपस रिजार्भ फरेस्ट, रिजार्भ फरेस्टनि बाथ्रा दं। रिजार्भ फरेस्टआव एनक्रसमेन्ट खालामनायनि फिथाइखौ हाइकर्टआनो होगासिनो दंखायो। गतिके कमप्रमाइस खालामनायनि बाथ्रा थानो हाया। बेनो जोंनिया जायगा नायनानै जोंनि लेखा रोङै मानसिफ्रा बा जुगामियै मोनसे जायगायावनो थानानै रायजो जानो रोङै माखासे जोंनियावबो मानसि दङ। बिथांमोना देवानिफ्रा जोंनि माने गुरै गोसोनि बिदा फंबायफोरखौ साल सलननि गेजेरजों बा मोनसे सक्र' माबानानै सोनानै हाग्रा बिफानखौ फोजोबनायनि माबा खालामदों। जों कमप्रमाइस खालामा, खिन्थु हाग्राया हाग्रायै थानांगौ, जों मानसिया मानसियैनो थानांगोन।